माने खबसे गजोब्बाय आरोखि कुकार गोदानानो बिदिनो जाबाय मा जाखो बेलाय आंनिबा बे साक्सेस नङा ना आङो दै बारा होखो ना माखो नायसै दा ओंखाम गेवबा आरोखि ओमफ्राय आं फार्स्ट टाइम बिदि एफा बुरजा ओंखाम गग्रा कुकार मोनफेरबाय आरोना एथबां आङो 10खान कुकार बाहायखांबाय आरोखि ना ओमफ्राय बेबायदि कुकार मोनफेराखैमोन आरो आंनाव बियो 10 नाम्बार आरोना खुलुमबाय नोंथांमोनबो आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो ओमफ्राय दिनै बिराद दावराव आरोना फुंनि 6टानिफ्रायनो दामदों माने लास्ट डेटनो आरोना बे मुरथि गारनाया बेखायनो दिनै गोगोम दामखाबाय खोमा आरो फुंनिफ्रायनो दामगासिनो दिनै गारहैगोन खोमा बेफोरो गासिबो दिनैनि ओंख्रिया बे आरोना लाफा गोखै ना सुखा गोखै बियो आरो ओमफ्राय ना ओमफ्राय दिनै माबा फुजा मोननो मा होनोमोनलाय बिश्वकर्मा फुजा ओमफ्राय आंहा मिथियानो आरोना बिथिंजाय ओंखामाथ' मोजां जादों लोगोफोर ओमफ्राय मालायबा बे थाखोनावबा मानो बिदि माखो दैथ' बारा जायाखै नै आराम जादों आरोना ओमफ्राय आङो दिनै शपिं मोनसे बुस्थु बायदोंमोन आरोना बेबो आसामनिफ्राय बायहरदोंमोन आसामथ' नङा वेस्ट बेंगलनि नङा होमबा बेनिफ्राय अनलाइन शपिं खालामहरदोंमोन आरोना आङो बे आगै प्रितिनिफ्राय बियो मोनफैबाय आरोना मैया दख'ना बिहरदोंमोन आङो जेनेबा नायनायाथ' नायो ओमफ्राय बोरैबा बेखौ फसायफ्लांनानै ओमफ्राय न'निफ्राय दख'ना लाबोनानै दोनस्लायस्लाय ओमफ्राय बेयावनो बिहरनानै दोननोसै होननानै आङो गांसे बिहरबाय आरोना लांलाय लाबोलाय बायो ओमफ्राय देलायनानै गानबालाय एसे साबसिन नुगौमोन ना होमबा नोंथांमोनहा ओमफ्राय आङो देलायनानै गानासै मोनफैथारबायबो होबायबो लागावनाया आं बे थफसेयावनो गानबाय आरो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय ओमफ्राय न' सिङाव ओरैनो दा गोजां बोथोर फैबाय नालाय लोगोफोर फाखाया गोजा फाखायावथ' गाबाय थानाय जायो नालाय बेखायनो आङो न' सिङाव बग्रा कारपेट होननांगौना मा होननांगौ बिदिनो एसे बिदि बायदियाव बिहरदों आरो बेबो दाख्लैनिनो जोंनि इउनिटआव भान्डारा ओंखाम जानाय जाबा फैदोंमोन आरो बियो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय ओमफ्राय आङो दायो मोनसे सासे आगैया बुंहरदों आरोना सर्ट भिडिअआव नुदोंमोन खोमा खिजान आंनि सना खोमानि सनाया बेखौ मोजां देखायलाय आब' होनदों बेखौनो आं देखायग्रोनोसै लोगोफोर नोंथांमोनहा नायनो गोसो दंबा नायबानो जाबाय आरो ओरैनोथ' मोजां आं बायदि सोरबाफोर सोलाय बखलाय खालामग्राबा आरोना थाब थाब गाननानै ओंखारलांनो बेफोरबायदि न'आव थाबा लांदां थानोबा बे सनाया बिराद मोजां आरोना ओरैनो खिला गोनाङाबो मोजां ओमफ्राय खिला गोनाङा माबा आंनाव उन्दुबा थुयो बेखौ नुयो आरोना माबाथिं सिगांथिंबो उनथिंबो मोननैथिंबो एखे नै बिदि आरो ओमफ्राय साइडथिं बिदि ओमफ्राय नै बिदि आरोना लगा बिदि आरो बियो ओरै गेवलांजाथारो ओमफ्राय ओरै नारजाबानो ख्रोब हाबो आरोना नै सै नै बिदि ख्रोब हाबनानै थायो आरोना ओमफ्राय खेवनायाबो इजिथार एलाय ओरै नारजाबानो ख्रोब हाबो आरोना एलाय थाबायलाय बेबो सुदों नै लोगोफोर दंबावो
ओमफ्राय नै आरो लोगोफोर मोनफैबाय नङा होमबा आं दाख्लै सनिबार बै सनिबाराव बिहरदोंमोन आरो ओमफ्राय गावसोर माला सोलाबनानै पेकिं खालामनानै हरबाय आरो ना मोजां मोजां मोनफैबाय नै दख'नाया ओमफ्राय सोरबाफोर फसायदोंबा बे आगैमोनाव बिहरनानै लानो हागोन नङाबा जायफोर बेफोरबायदि अनलाइन पार्सेल खालामो बिहरनानै लाबानो जाबाय सोरबाफोर गोजानफोराव दङब्रा ओमफ्राय आंबा बिहरनानै लाबाय नै मानोथो थिखोनानै लाबोनो होननानै आङो बिदि साननानैनो बे दख'नाया बेयाव थाथोंसै ओमफ्राय आं मालाबाबो गोसोम दख'ना गानफेरखांबायमोन आरो ना आंनि बिजावजालिया होदोंमोन ओमफ्राय आं बेखौनो गानफिननो लुबैनानै बे आगै प्रितिनि माबायाव ब्लगाव नुनानै माने बे आगै प्रितियाथ' गावनि मोदोमाव लानायाव ओरैबायदि मोजां नुखादोंमोन आङो थानो हायैनि बिहरनानै लाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नायदो फसायदोंबा बिहरनानै लाबानो जाबाय झुमखा डिजाइन अरिजिनेलखौथ' बायनो हाया नालाय लोगोफोर बे डुप्लिकेट ना मा जायखिजाया ओमफ्राय खुन्दुंबो सिनाया दानोबो रोङा नालाय लोगोफोर मालाय दानायखौलाय मा बासिनो नङा होमबा ओमफ्राय दांनायावलाय ओरैनो एसे गोब्रा जोराव राव मोन्दों आरो ओमफ्राय नै रङाबो एसे बे गोमोआ ओंखारदों लोगोफोर देनां ओंखारनाय नङा खोमा आङो खेबबा सुनांदों आरो ना खेबबायाव गवासैमोन ओमफ्राय नायनोसै उनाव माबायदि जायो मालाय थानो हाथारिनि नै गानबायानो नैबे बिथांजोआ ओमफ्राय माबायदि नुदों लोगोफोर मालाय आगै प्रितिखौसो मोजां नुथारदोंमोन ओरैनोबा मालाय नायनो समायनाथार गावदांदांनो सुबायबो आरो ना दख'नाखौ दिनै सुबाय ओमफ्राय दाख्लैनि सारि गाननाया लोगोफोर बेखौ दिनैसो सुदों आरो ना आङो जेबोबो नांखायाखै माखायाखै ओमफ्राय सुनानै आराम थननानै दोनसै होननानै आङो दिनै सुबाय आरो बाथरुमाव दङ दै गसर होदों ओमफ्राय बेयाव लाबोथ'वाखै आरो ना दिनै ओमफ्राय आंनाबो आथिं सानाया माने फाखायावनो गाथारनो हाला नालाय बेखायनोबो गथ'फ्राबो एसे गाबाय थानाय जायो टिभि नायनायफोराव मानायफोराव फार्स्ट रुमाव बनानै दोननो होननानै आङो बिहरबाय आरो लोगोफोर आथिं सानायाथ' सेन्देलखौनो खुनो हाला आं दाना बे आगदाथिंजायना बेखायनो गथ'फोरखौ अननानै बिहरबाय आरो ना ओमफ्राय नैबे गोजाया एसे रोजासिन बै गोसोमा एसे गोबासिन आरो एसेल' ओमफ्राय मुगा दुन्दियाबो नै ओमफ्राय न'आव थाङोबा नै बेफोरो मा जागोन लोगोफोर बेफोरखौ मा खालामनांगौ आं सिन्थासो आरोना ओरैबो जारला ओरैबो जारला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं लोगो मोनफिनगोन मोनसे गोदान भिडिअ'जों लोगोसे